मानसिनियाव सयज' खालामनो हानाय सहायनो हानाय लिमिट थायो। जोंनि बर' समाजाव आंनि नोजोरावहाय आंनि नुनायाव नोंनो फार्स्ट बिगुर गोसोम एबा निग्र' हौवाजों जुलि जादों आरो डाइभर्स जादों। आं बेखौ नुनो मोनदों। जे बारे बारे चिट खालामजानानै सासे मानसिजों थानो हायो बेबायदि नङा आरोना। आङो जाम्बि जानानै थानो हाया, ओंखायनो आङो ब्रेक जाबाय। आइ एम अ भेरि स्ट्रं वुमेन। I am standing on my feet myself. I am supporting my family alone. आंहासो सपोर्ट खालामो। आं मिथिला मानसिफ्रा मा सानो आं मिथिला, but I am taking a decision for my happiness. आंनि happinessनि थाखाय आं डिसिसन लाबाय आरोना, because आंनाबो लाइफ दं, आंनि फिसाजोनाबो लाइफ दं। स' आंनि फिसाजोजों आंजोंनि हेपिनेसनि थाखाय आङो मोनसे डिसिसन लाबाय आरोना। स' लोगोफोर नोंसोरसो मा सानो आं मिथिया, बाट माने दिस इज माइ क्लेरिफिकेसन आरोना। गोथार शास्त्रआव लिरनाय दं, नोंथांमोनाबो नायनो हागोन। हावरियानि गाबनायखौ नों खोनासङाब्ला नोंनि हेफाजाबनि थाखाय गाबनायाबो खोनासंजानाय नङा। खुलुमबाय लोगोफोर, गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै आङो माने बिनानावसो जागोन ना बिब'सो जागोन मिथिला आंबो। सनिया कुइननि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। आरो जोंना सनिया कुइनाबो मिथिखायो आंनि अडियन्स होननानै, आङो आंनि भिडिअसखौ नायो, आंबो बिनिखौ नायो। स' जियानो जा आंनि भिडिअसखौ नुदोंब्ला नोंथाङा गाज्रि मोननाङा एबा सोरबाया गाज्रि मोननाङा। आङो गाज्रि मोननाय बाथ्रा राव आं बुङा। जिखिनि नुबोदों दिनै पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 दि रेप्लाइ बेबायदि जाबोदों। स' बिनि सायाव आं नायबाय थादों, नुबाय थादों। आं फार्स्ट क्लेरिफिकेसन होनायखौबो आं नायदों। बिनिफ्राय जोबोद दुखु मोनदों, गोसोआ हार्टब्रेक जादों। मानो होनोबा जों सासे बर', नोंबो बर' आंबो बर', भिडिअसखौ नायदों। बेनिफ्राय मा होनो बेबो सासे बर'निनो बिमा, आंबो सासे बर' बिमा। थ' जोङो बर' फिसा जानानै माने बेफोरबायदि जोंनि बर' समाजावहाय बेबायदि खैफोद नुनाय एबा माबा मोनसे प्रब्लेमाव गोग्लैनायखौ नुनानै माने जोङो दुखु मोनदों आरोना। आंबो बहुत दुखु मोनदों बिनि क्लियारिफिकेसनखौ नायनानै नुनानै। एसेग्राब अकस्मात जादों बिनि माबाया आरोना क्लियारिफिकेसन होनाया। सिगाङावथ' जों मिथियामोन, सिगाङाव सानोसोमोन जोङो माने निग्र' हौवाजों लादोंब्लाबो नोंनो फार्स्ट निग्र' हौवा लादों आरो नोंनो फार्स्ट, आंनि नोजोराव आरोना, नोंनो फार्स्ट निग्र' हौवा लादों, नोंनो फार्स्ट डाइभर्स खालामनायखौ नुनो मोनदों एबा खोनानो मोनदों नोंनि खुगानि रावजों। स' बिनि थाखाय माने आङो फंनैसो बुंनो फैदों आरोना। लोगोसे नायगिरि भिउवार्स नोंथांमोना माने जाय नायदों भिडिअसखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय था, माने अब्लासो बुजिगोन। खायसे ओरैबायदि दङ माने ससेल' नायनानै थाम्बनेइलाव नायनानै एकदम गोसोखौ हमथायालासिनो धैर्य गैयालासिनो माने गावनि साननायखौ लानानै अकस्मातनो भिडिअसआ जोबै सायावनो माने कमेन्ट हरग्रा दं आरोना। बेबायदि खालामनाङा, भिडिअसखौ क्लियार नाय। आं रावनिबो गोसोखौ दुखु होनाय बाथ्रा आं बुङा आरोना। खिन्थु आङो माखासे गोथार शास्त्रनिफ्राय लानानै बुंगोन, जायानो गोरोन्थि मावदों, जायनियावबो सोरनियावबा बौनो हागौ, नांनो हागौ आरोना। मानो होनबा गोथार शास्त्रनिफ्राय बुंनाय रावफोरा माने मानसिनि पाप मावनायखौ माने बौहोयो आरोना। माने गोबौ थुंग्रिफोर बायदि बौहोयो गोथार शास्त्रनिफ्राय जिनिखि गोथार राव दङ, बेफोरो माने पाप मावनाय माबाखौहाय बौहोयो आरोना। स' सोरनियावबा नांनोबो हागौ। स' नोंथांमोना गोरोन्थि नुदोंब्ला आंखौ बुंनो हागोन कमेन्टनि गेजेरजों। स' आंबो सुद्रायगोन, आंबो फल' खालामो, आंबो एक्सेप्ट खालामो आंनि गोरोन्थिखौ। खिन्थु जोबनायावहाय जानायखौ नाजावगोन, रोङैखौ फोरोंहरगोन आरो गोरोन्थि जानायखौ निमाहा होगोन होननानै आङो लास्टावहाय आङो रिकुवेस्ट खालामहरो आरोना। नोंथांमोना क्लियारलि नायलांदो। गोथार शास्त्रआव लिरनाय दं, नोंथांमोनाबो नायनो हागोन। बोसोन बिजाबनि 21 अध्याय 13 फर्टखौ नोंथांमोना नायोबा मिथिगोन आरोना। हावरियानि गाबनायखौ नों खोनासङाब्ला नोंनि हेफाजाबनि थाखाय गाबनायाबो खोनासंजानाय नङा। जेरै जोङो सोरबा हावरियाफोर एबा सोरबा दुखुथियायाव गोग्लैनानै थानाय बिथांनि गाबनायखौ जों खोनासङाब्ला एब्ला जोङो सापर्ट खालामाबा, हेल्प खालामाबा, नोङो सानसे समाव नोङोबो मा होनो नोंनि हेफाजाबनि थाखाय, नोंनि मददनि थाखाय जुदि हांख्रायोब्ला एबा गाबोब्ला नोङो माने नोंबो खोनासंजानाय नङा बुंदों। सानसे समावब्लाबो जोङो मानसिनि जिउ नङा होमबा, मानसिनि जिउआ अरायबो बेनो बे थाबाय थाया। जेरै मा होनो
बिफाङा जेब्ला गोरलै रोदोमो बे रोदोमनाया बिदिनो थाबाय थाया देरलाङो गोरा जालाङो सेवलाङो थिग बेबायदिनो मानसिनि जिउआबो बेबायदिनो आरोना गोरलैनिफ्राय लानानै बोरायलाङो स' बे समावहाय जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनाय एबा सोरनिबा दुखुआव जोङो नायज्लायनाय एबा हेफाजाब होलायनाया थानांगौ आरोना आब' सनिया कुइननिफ्राय बुंदों आरोना नोंथाङा जि डिसिसनखौ लादों नोङो सानै हयै डिसिसनखौ सिगाङावनो लानांगौमोन आरोना दायो समाजनि गेजेराव गोबां नोंनि आंगो लोगोआनो जाया मानो नोंनि खाथि खालानि लोगोआनो जाया मानो नोंहा सासेबाबो सुथ्रु होननाया थाखायो मानो होनोबा नोङो जेब्लानोखि मा होनो बर' हारिखौ नागारनानै गुबुन जातिजों जेरै बिगुर गोसोम होनोना जि निग्र' स' बेखौ नोङो मोजां मोनो आंबो मोजां मोनो रावबो मोजां मोना जोङो मानसि माहारि गासै मोजां मोनो नाथाय बिनि गेजेरावबो नोङो गावनि हारि असेखौ गारनानै माने गुबुनजों जुलि जानायखायसो नोंखौ मानसिफ्रा इगनर खालामदों नोंगौ जोंबो मिथिगौ जोङो हाजारखि मोजां भिडिअ लाबोआ मानो जोङो हाजार मोजां नलेज गोनां भिडिअ लाबोआ मानो जिखि गुबुन जोंथ' नलेज गोनां भिडिअ लाबोनो हाया नोंगौ नाथाय गुबुन गुबुन गोबां नलेज लाबोग्रा माने गोबां इउटुबार दं गोबां क्रिएटारफोर दङ थ' बिथांमोनाबो हाजार हाजार मोजां भिडिअस लाबोग्राफोराबो हेटार्स थायो नंगौ बेजों लोगोसे नोंहा जिनिखि गोरोन्थि जालांनाय सिगाङावहाय नोङो बेखौ एक्सेप्ट खालामनांगोन थ' आं बेखौ सिगाङावनो बुंग्रोबाय आरोना आङो लास्टनिफ्राय लानानै फार्स्ट आङो बेखौ लाबोगोन आरोना नोङो दुखु मोननो नाङा आरो सोरबायाबो दुखु मोननो नाङा भिडिअसआ एसे गोलावबो जानो हागौ स' आं बेखौ बुंनो फैदों जे नोंखौ मानि थाखाय मानसिफ्रा मिनिदों नोंखौ मानि थाखाय मानसिफ्रा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों कमेन्ट हरग्रानि सायावबो आङो बुंगोन आरो नोंनि सायावबो आङो दिनै बुंगोन स' बेनो आंनि बुंनाया मानो होनोबा नोंखौ जायानो मिनिदों जायानो गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों बिसोरबो नोंनि सायाव सापर्ट दङ आरो अननाय दङ बेखौ गोसोआव ला आं रिपिट खालामफिनगोन जाया नोंखौ हेट कमेन्ट हरदों नोंखौ मिनि हरदों एबा नोंखौ गाज्रि गाज्रि राव बुंहरदों बिथांमोनाबो नोंनि सायाव अननाय दङ जाय बर'आ बर' जानानै नोंखौ मिनि हरदों एबा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों बेबो नोंनि सायाव अननाय दं मानो नोंखौ सोर रेक खालामदों नोंखौ सोर रिएक्सन खालामदों नोंखौ सोर रेक खालामदों नोंखौ अननायनि थाखायसो नोंखौ रेक खालामदों एबा नोंखौ मा होनो गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैथों होननानै नोंखौ कमेन्ट हरदों जायनाखि लाजाथावै कमेन्ट हरनाय आं बेखौ बुङाखै जाय गुरै रावै एबा मोजाङै रायहरनाय बिथांमोनखौ आं बुंदों आरोना मानो होनोबा नोंनि सायाव अननाय दं दिनैसिम सापर्ट दङ नोंनि सायाव जोंनि बर' रायजो राजाफोरा जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव दानि सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि बर' हारिनि मानसिफोरा नोंखौ दिनैसिम सापर्ट खालामदों मानो जोंनि बर' रायजो राजाखौ नोङो दुसिनो हाया नोङो बुंनो हाया जे गाज्रि गाज्रि गोबां जोंनि बर' हारियानो गाज्रि होननानै नोङो बुंनो हाया सोरबा सासेखौ बुंनो हागौ गोबांखौ बुंनो हाया आंबो फैयाखै जि नोङो गासैखौबो बुंदों होननानै स' आंबो बुङाखै गासैखौबो स' आं बेयाव बुंनो फैदों जे नोंखौ गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैथों होननानै माने गोबाङानो बुंदों गोबाङानो कमेन्ट लिरदों गोबाङानो नोंखौ नोंनि बेफोरबायदिखौ भाइराल जानायखौ नुनानै मिनिदों मानो होनोबा नोंखौ दिनैसिम सापर्ट होदों अनदों नोङो बेखौ सोरबाया आंखौ गाज्रि कमेन्ट होदों होननानै नोङो फार्स्ट क्लियारिफिकेसन सेकेन्ड क्लियारिफिकेसन थार्ड क्लियारिफिकेसन हाजारखि 100 क्लियारिफिकेसन होआ मानो नोंखौ रेक होग्राया होगोन बेनिफ्राय गाज्रि बुंग्राया बुंगोन मोजां बुंग्राया बुंगोन नोङो बेखौ हमथानो हाया मानो होनोबा नोंहा गिबियावनो मा होनो सिगाङावनो जि गोरोन्थि खालामबाय बेखौ माने नोङो एक्सेप्ट खालामनांगोन आरोना नोङो जे बेखौ सरि बिनांगोन जायनि जाहोनाव गुबुन हारिनि अनगायै जोंनि बर'आ दिनैसिम सापर्ट होदों गोबां अननाय मोनदों नोङो खिन्थु थाखा फैसाजों अननाय मोनाखैब्लाबो नोंखौ गोबां सापर्ट होदों नोंखौ नोंनि कमेन्ट होदों मोजां सोरबाया मोजां होदों सोरबाया गाज्रि होदों अब्लाबो गाज्रि होग्राफोरनि सायाव नोङो जे बुंनो हाया माने नोङो रागा दिन्थिनो नाङा आरोना मानो होनोबा नोङो सरि बिनांगोन माने फरगिभ मी नोङो गोरोन्थिखौ मावखाबाय हिसाबै नोङो सरि बियोब्ला बिसोरनि गोसोआबो गुरै जागोन नोंखौ सानसे समावहाय फल' खालामगोन एबा नोंखौ सापर्ट खालामगोन आरोना मानो होनोबा मोजां आरो गाज्रिनि गेजेरावबो गोबां हेटार्सआ फैखायो थाखायो थ' बिनि थाखाय नोङो भिडिअसनि गेजेरजों हाजारखि नोङो रिप्लाइ होआ मानो नोंहा
बियो बुंजानो गोनां नों खामानिखौ मावनायखायसो नोङो दिनै बुंजादों ससियेल मिडियायाव दिनै सासे बिनानावा बुंदों बेबो गाज्रि बुङाखै नोंथाङा खोनासंनानै ला मोजाङै बिनि जरिये बियो बहुत गिदिर मेसेज सिख्लाफोरनि थाखाय जे जायफ्रा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनो गोसोथोयो ट्रास्ट मी बर'नि से बेस्ट जेरावबो गैया आरो मोननायबो नङा आरोना लाइफआव नामायबाबो बर'नि अननायानो आलादा जायो माने बहुत डिफरेन्ट स' बेखायनो इमान ब्लाइन्डलि रावखौबो ट्रास्ट खालामनाङा सनिया कुइननि क्लेरिफिकेसनखौ खोनासंनानै आं सानबाय आंनि नुनायावबा जिखिनि बे बिनानावाबो मोनसे मेसेज होदों सिख्लाफोरनि थाखाय बर' हारिफोरनि थाखाय बे बिथाङाबो बुंदों जे माने जोंनि बर' हारिनि अनगायै गुबुन रावबो बेस्ट गैया बेनिखायनो रावखौबो बर'नि अनगा हाजारखि मोजां गाज्रियानो जाया मानो जोंनि बर' हारिया अनसुलाखा दाय मावब्लाबो गोरोन्थि मावब्लाबो रायनायजों होननायजोंब्लाबो जोंनि बुनायजोंब्लाबो बिसोरनि गोसोआव जोंनि गोसोआव अनखांनाय थायो बबेबा खनायावब्लाबो अननाय दङ आं बेखौ बुंनो थांजोबाखि दि जोंनि बर'फ्राबो गोबां गारलायो गोबां मा होनो नोंनि बायदि डाइभर्स जानाय दङ बेखौ आं बुंजोबनो फैयाखै दङ जोंनि बर' हारियावबो अब्लाबो होननाय मोनसे दङ जोंनि बर' हारियावहाय अननायानो बांसिन माने गावजों गाव आरोना जोंनि बर'जों बर' अनलायनाया मा होनो बेखौ बुंस'नो हाया जोंनि बर' हारियानो बेस्ट होनदों बे सिख्लायाबो गाज्रिखौ बुङाखै नोंगौखौनो बुंदों नोंथाङा मोजां खोनासंनानै ला आङो फुल भिडिअसखौबो लाबोनो गोसो गैया मानो होनोबा भिडिअसआ गोलाव जाखागोन आंनियानो बेनिखायनो आरोना दा जेनेबा सनिया कुइना बेलेग हौवा लाबाय हो ओमफ्राय अननो दा बै रोङाबा हौवाया माने हिनजावखौ बे दासि दासि उनावहा दुखु होगोन नामा बेबायदि होननाङा आरो लाबाय अननानै थादो निमाहा होलायनो हानायानो साननिसाय गोदोर बुस्थु आरोना संसारावहा अनलायनाय निमाहा होनाय आरो बेनिखायनो मिथिखानानैनो लानाय जाबायना दा उनाव जाहाथे जों बिदि नुबावा अनलायना था जेनेबा आंथ' जेबो साना हाबा जानायखौ जेनेबा अनलाइन रोङा थाबानो बेलेग आरोना बेलेग जाथिबाबो खिन्थु बेलेग जाथिया बेलेगानोखा बिथांजोआ आरो बुंदों जे माने अनलायनानै थायोब्लानो गुबुन जाथियाबो थिगानो होनदों खिन्थु माने बिजिरनानै नायोब्ला गावनि हारिनिख्रुइ गुबुन हारिखौ माने साबसिन नुहुरनानै ट्रास्ट खालामनायानो गावनि गोरोन्थि बेबो बे खोथाखौ बुंदों आरोना जों गासैबो मिथिखागौ बेखौ गासैबो मा होनो बे खोथाखौनो बुंदों गुबुनखौ ट्रास्ट खालामनाया माब्रै जाखो गुबुनजों हाबा जाहैनाया बोरै जाखो होननानै बे कुइसन बिदि जादों आरोना थ' नोंथाङाबो बुंदों नोंगौ नोंनि लाइफखौ नोङो माब्लाबाबो सानाखैमोन जे बेबायदि जागोन होननानै नोंबो सानाखैमोन नंगौ नंनाया खिन्थु गोथार शास्त्रनिफ्राय नोङो मोजाङै खोनासंनानै लादो बेबो बोसोन बिजाबावनो दङ बोसोन बिजाबनि 27 अध्याय बेनिफ्राय 12आव फरायबा मोनगोन नों आं सासे ख्रिस्टियान होननानै आं मिथिगौ बेनिखायनो आं नोंथांखौ बे पदखौ फरायनो होदों आरोना जेनिखि नोङो बुंदों आंनि लाइफआव माबोरै जालांखो एबा माबोरै जाखो नोङो गावखौनो हमनो हायाखिसै होननानै बुंदों स' नोङो बे बाथ्राखौ नोङो फल' खालामोब्ला नों बेबायदि जानाय नङामोन आरो दाबो नोङो बे बोसोनखौ गियानखौ नोङो बुथुमनानै लादो नोङो उन्नति जानाय बायदि जौगालांनाय बायदि आरोना बोसोन बिजाबनि 27 अध्याय 12आव लिरनाय दं साननो गोरों मानसिफ्रा निदान सफैगोनखौ नुनानै एरखेखायो खोनादोंना आन्थाय साननो रोङैया गाब्र'हैयो आरो उनावसो दाहा खालामो नायदो बे पदखौ एबा बे बाथ्राखौ आं एबा सोरबाया लिरनाय नङा बियो इसोरनि बाथ्रा बियो इसोरा जि बुंनाय बाथ्राखौहाय गोदोनि दिनावनो बे लेखायावहाय बे गोथार बिजाबाव लिरना गालांनाय स' बिनि थाखाय जोङो जोंनि लाइफआवहाय गासै दुखु दाहाफोरखौहाय बे बिजाबाव मोनजोबगोन आरोना जाय बिजाबखौ नोंथाङा बेखौ फरायगोन नोंथाङा सानसे गियानि जागोन खैफोदाव जों गोग्लैयो नङा गोग्लैयो नंगौ जों गालिनो नङा गालिनो नंगौ जों पाप मावा नङा जों पाप मावो नाथाय जोङो खैफोदनिफ्राय बारग'नो पापनिफ्राय जोङो रैखा मोननो एबा खैफोदनिफ्राय जोङो बासायजानायखौ नागिरोब्ला नोङो गोथार बिजाबखौ फल' खालाम गोथार बिजाबखौ फराय नोङो गियानि जागोन मिथिगौ जोङो गोदो गियानि नङामोन जोंबो फाल्थुमोन सासे अगियान मानसिमोन रावनिबो खोथा खोनासङामोन नाथाय जेब्ला जोंबो फिसा फिसा हाखराव गालिनबोदों एबा जोंबो मोनबोदों स' बै समनिफ्राय जों मोजां गियान बिजाब फराय दिनैसिम जों फल' खालामो आंबो बुंनो सानाखैदि आंबो गियानि आंबो सासे पापि मानसिसो आंनियावबो एसेबांनाखि नलेज गैया आंहा सोलोंबावनांगौ सम दङ जिखिनि आं रोंदों जिखिनि आं मेगनजों नुदों बेखौ आङो माने
दिन्थिदों आरोना स' गियाना अरायबो जोंनि थाखाय दाहाल थुंग्रि बायदि गियाना जोंनि थाखाय अरायबो लाइट बायदि स' जोङो बेखौ फल' खालामनांगौ स' लोगोफोर नोंथांमोनाबो फल' खालाम एबा मोनसे नैबे मोनसे बाथ्राखौ खोनासंथार बोसोन बिजाबनि 24 अध्याया जायनियाव बिजाब गैया अन्नानै भिडिअसनि गेजेरजों खोनासं आरोना 24 अध्याया 17 आव लिरनाय दं नोङो गावनि बिसारुखौ निदानाव थानाय नुब्ला खुसि दाजा होनदों जिखियानो जाया मानो नोंनि सुथ्रुआनो जाया मानो नोंनि एबा मा होनो बिसारुआ जाया मानो नोङो बिनि दुखुआव नोङो माने खुसि दाजा होनदों आरोना आरो दुखुआव गोग्लैनोसैब्लाबो दा रंजा बियो दुखुआव गोग्लैनोसै एबा खैफोदाव गोग्लैनोसैबाबो नोङो रंजानायखौ दिन्थिनो नाङा माने रंजानानै मिनिग्लाबनानै ठाट्टा होननानै निन्दिनो नाङा आरोना बियो खैफोदाव गोग्लैदों सनिया कुइना आब' सनिया कुइना बियो खैफोदाव गोग्लैदों नंगौ नाथाय बेखौ जोङो मिनिनो नाङा हानायमानि बेनो हेफाजाब हो जि जालांबाय सिगाङाव जालांबाय बियो फास्ट नङा होमबा बि जानानै थांबाय बिनि प्रेजेन्ट बिनि फिउचारनि थाखाय जोङो हानायमानिखौ एडभाइस हो मोजां गियान हो अब्लानो बेखौ जोङो मोजाङाव लाबोनो हागोन आरो बेबो सानसे मा होनो गावनि गियानखौ बियो बुथुमनानै मोजां गावनि फिसाखौ बियो जिनिखि अन्थाव बाथाव फिसाजो दङ नायल' जाल' सासेल' नङा होमबा गिबि फिसा जि अन्थाव बाथाव खुगा ओंखारबोदों स' नोंथांमोना बे भिडिअसखौ नुबाय मानो होनोबा नोंबो साननानै नाय बेफोरबायदि भिडिअसआ जोंनि माने नलेजेबोल एबा मा होनो जोंनि समाजावहाय माने समायथाव नङा बेफोरबायदि भिडिअसखौ बनायनायनि गेजेरजों नोंखौ बै समनिफ्रायनो गोबां मानसियानो इगनर खालामदों मिनिदों आरो गाज्रि कमेन्ट होबोदों नङा होमबा नोंबो मिथिखागौ बे बाथ्राखौ बिनि थाखायनो नोंखौ दिनैसिम मिनिग्रा दङ दिनैसिम गाज्रि बाथ्रा बुंग्रा दङ नाथाय शास्त्रआव लिरनाय दङ गाज्रि मानसिया गाज्रि बाथ्रायाव गोसो होयो बे हले सैथो गाज्रि मानसिया गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअस बेयाव नोजोर होयो आरो गोसो होयो शास्त्रआव लिरनाय दङ स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बे भिडिअसखौ आं रिपिट खालामनाय जादों मानो होनोबा बेहा दायो गोबां जेंनायाव खैफोदाव गोग्लैदों बियो माब्ला गावखौ खैफोदाव गोग्लैखो माब्ला गावनि लाइफआव मा जालाङो बेखौ मिथियाखै दिनैसिम बिनि थाखाय बै फार्स्ट जालांनाय जिखिनिखि फार्स्ट जानानै थांनाय बेखौ लानानै आं दिनै फार्स्टनिफ्राय प्रेजेन्टसिम आं लाबोनाय जादों भिडिअसखौ बे भिडिअसखौ नायनानै नोंथांमोना गोबाङानो बेखौ मिनिदों गाज्रि कमेन्ट हरदों नंगौ नोंबो मिथिखागौ बैफोरनिफ्राय लानानै दिनैसिम नोंहा निग्र' हौवा लाबाय बेनिफ्राय रायजो जाबाय साननैसो प्रेगनेन्ट समनिफ्रायनो नोङो बुंदों जे नोङो हारसिं सिंगोल मादार लाइफ होनोबाथ' गोबां दुखुनांथाव नङा होमबा गोबां खस्थ' मोनबोबाय नोङो बिदिब्लाथ' बै समनिफ्रायनो जेनिखि प्रेगनेन्ट टाइम बै समनिफ्राय नों गोबां खस्थ' मोनबोनांनाय आइजो स' नोंखौ जोङो सापर्ट होयो दिनैसिम मानो होनबा नोङो स्ट्रं वमेन जों मिथिगौ नोंबो बुंनायजोंल' गावखौ बुंनायजोंल' आङो स्ट्रं आङो मोजां बेबायदि बुंनायजोंल' माने गनाय जाया नुनांगोन नोंनि मावनाय नोंनि केरेक्टार बियो मोजां नंगौना नङा बियो स्ट्रं नंगौना नङा बेखौ नोङो गावनो नुवा गुबुनासो नुगोन नोंनि बिखुंनि मैलाखौ नों नुवा गुबुनासो नुगोन स' बिनिखायनो नोङो स्टार्टिंनिफ्राय लानानै जिनिखि दासिमहालागै जाया नोंखौ गाज्रि राव बुंबाय जाया नोंखौ मिनिबाय नोङो बेखौ रिप्लाइ दाहो मानसिनाव थायो मोनसे लिमिट कन्ट्रल लिमिट सहायनो हानाय लिमिट थायो नंगौ आंबो मिथिगौ बांद्राय गाज्रि बुङोब्ला जोङो रिप्लाइ होनो लुगैयो नाथाय नोङो बे रिप्लाइनि सायाव नोङो सरि फरगिभनेस बेखौ नोंथाङा मिथिखागौ नोङो बेखौ नोङो निमाहा बिनांगोन जे आङो सिगाङाव गोरोन्थि मावबाय आरो बेखौ आङो दायो मावलिया एबा आं मोजां गियाननि जानोसै बेफोरबायदि नोङो मोनसे मोजां मेसेज होयोब्ला बयबो नोंखौ गाज्रि मोननाय एबा मा होनो नोंनि एगेन्स्टफोराबो नोंनि शत्रुफोराबो नोंखौ निमाहा होगोन मानो निमाहा होआ जानो नङा होमबा भिडिअस नुबोबाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड नोंनि क्लियारिफिकेसन होनाय नाथाय बे मोनथामखौबो आं क्लियारि नायदों नाथाय आङो रिप्लाइ होननानै आङो दिनैसिम दङ आङो होथ'वाखैमोन नाथाय दिनै होनाय जाबाय मानो होनोबा आङो मोनसे फंसे रावखौ आङो दिनैसिम नेबाय दंमोन नाथाय मोनदिया नोंनि खुगानिफ्राय बे रावानो मा जोंनि बर' हारि जोंनि बर' समाज सेंग्रा आरो सिख्ला देरफुनाय बै सिख्लाफोरखौहाय नोंनिफ्राय आं मेसेज होनो लुगैदोंमोन जायनाखि नोङो गाब्र'बाय
गुबुन हारिजों नोङो थांनानै दिनै गाब्र'बाय नोङो बर' हौवा दायो मोनबाय नोंखौ सोर जातिनि हौवाया नोंखौ अनसायदों गुबुन हारिया नोंखौ इउज खालामनानै नोंखौ नोंनि सेकेन्ड लाइफखौबो नोंखौ खैफोदावसो खोख्लैनो हागौ खिन्थु जोंनि बर'आव बेबायदि मालाबाबो खालामा आरो खालामनायबो नङा होननानै आङो रिकुवेस्ट खालामहरो आरोना माने दा खालाम बेबायदि जिनिखि जानानै थांबाय बिनि लाइफआवहाय बेखौ अननानै जिमान हायो हेल्प हो दा जेनिखि प्रेजेन्ट बयफ्रेन्ड नङा होमबा बयफ्रेन्डआनो हमदो दायो हाबा जायाखै नालाय हाबा जादों जायाखै जों बेखौ मिथिया आङो सिगांनि निग्र' हौवाजोंबो हाबा जानायखौ आङो नुनो मोनाखै अब्लाबो जादों जानांगौ सोरबाया नुदों गोबाङानो नुदों खिन्थु आं नुवाखै अब्लाबो आं गनायनानै लादोंमोन जे निग्र'आ बिनि हौवा होननानै नाथाय ब्रेकआप जाबाय एबा डाइभर्स जाबाय डाइभर्सनि उनावसो नोङो बुंनायनि गेजेरजोंसो जोङो मिथिनो मोनबाय थ' आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामहरो जे जिनिखि दायो प्रेजेन्ट हौवा नोंथाङा मोजाङै केयार खालाम एबा मोजाङै दैदेनलां बिनि सासे जिखिनि फिसाजो दङ फरायनायाव गोबां हेफाजाब होनो नाजा मोजाङै न'खर दालांनो नाजा आंनिफ्राय बेनो रिकुवेस्ट आरोना बिनिफ्राय आं मोनसे मेसेजआ बेनो माने नोङो जिनिखि गाब्र'बाय जामब्र'बाय जिनिखि गुबुन हारिखौ लानानै थ' नोङो सिख्लाफोरनि गेजेराव दिनै नोङो बे मोनसे फिसा मेसेजखौ होनांगौमोन जे नोङो गुबुन हारिखौ ट्रास्ट दा खालाम होननानै आङो बे फंसे बाथ्राखौ नोंनिफ्राय खोनासंनो लुगैदोंमोन नाथाय नोङो बुंदों जे आरो बुंबावदों गुबुन हारिया जों हाबा जानायखाय आंखौ गोबां गाज्रि गाज्रि मेसेज होदों गाज्रि कमेन्ट हरदों गुबुन हारिया मानसि नङा नामा एबा गुबुन हारिया मोजां मानसि नङा नामा मोजां नङा नामा खालि बेफोरबायदि रावल' नोंनिफ्राय आं खोनानो मोनदों मानो होनोबा दिनै नोंनो साननानै नाय जुदि गुबुन हारिया मोजां मोनब्ला नोंखौ मानो टर्चार खालामनोमोन मानो नोंखौ आलाय सिलाय खालामनोमोन नोंनि प्रेगनेन्ट समाव नोंनि बे दायो प्रेजेन्ट समाव नोंखौ मानो गारनानै थांदोंमोन नङा होमबा स' बिनिखायनो नोङो बे मेसेजखौ होनांगोन गुबुन हारिखौ ट्रास्ट दा खालाम आङो जि गोरोन्थि जाबाय आङो गुबुन हारिजों हाबा जानानै आं दिनै आंनि लाइफआ बरबाद जाबाय नाथाय नोंसोरो बेबायदि दाजाथों होननानै नोङो बे फिसा मेसेजखौ सिख्लाफोरनि गेजेराव होनाया मोजांमोन नाथाय लोगोसे नोंनो साननानै नाय जिनिखि गुबुन हारिखौ नोङो दिनैसिम बावगारनो हाया एबा मोजां मोनो नोंगौ जोंबो मोजां मोनो जोंबो हेल्प होयो बेयाव हारिनि थाखाय माबा बाथ्रा फैया बयबो मानसि हिउमेन्स बयबो गुबुन जाथियानो जाया मानो गोसोमानो जा गुफुरानो जा गासैबो जोङो मानसि महरै अनलायनानै थानांगौ नंगौ नाथाय बेयाव हारिनि अनगायै गुबुन हारिनि अननायावबो लिमिट थायो जेरै जोंबो अनो नंगौ जोंबो हेल्प होयो मदद होयो जोंबो अनो गुबुन हारिब्लाबो नाथाय गुबुन हारिखौ अननांगौ होननानै गावनि हारिखौ नेवसिनानै गावनि हारिखौ नागारनानै गुबुन हारियाव गुबुन रायजोजों रायजो जानो होननानै हाबा जानाया बियो मोनसे गेदेर गोरोन्थि जायनि जाहोनाव आं बर' होननाय फिल्मखौ 2017आव दिहुनदोंमोन ना नोंथांमोना गासैबो मिथिखागौ आं बर'आव माबायदि गुबुन हारिजों हाबा जानानै फस्थायदों थिग बेबायदिनो नोंबो सासे गुबुन हारिजों हाबा जानानै फस्थायनाय आइजो बिनि थाखाय नोङो माने बे मेसेजखौ होनाया मोजां आरोना सिख्लाफोरनि सायाव माने गुबुन हारिखौ ट्रास्ट दा खालाम गावनि हारिया गावनियानो गावनि न'खरनि मानसिया गावनियानो गावनि हारिनि मानसिया गावनियानो नोङो बेबायदि मेसेजखौ होयोब्ला मोजां आरोना जोङो जेब्ला जोनोम जायो अब्ला रावबो रोंनानै फैखाया स' बिनिखायनो रावबो गियानि जानानै फैया स' शास्त्रआव लिरनाय दं बोसोन बिजाबनि 11 अध्याय 3 पदआव नोङो मोजां जाब्लानो गियानजों दैदेनजायो खोनादोंना जोबोद मोजां बाथ्रा बुंदों नोङो मोजां जाब्लानो गियानजों माने दैदेनजायो होनदों दुष्टफ्रा गावसोरनि दुष्ट आखलजोंनो संहार जायो नायदो लोगोफोर दुष्टफ्रा माने गावसोरनि आखलजोंनो संहार जायो नोङो मोजां जायोब्ला नोङो गियानजों दैदेनजागोन मोजां गियानजों नोङो दाबो जेबो नङा नोंनि फिउचारा जेबो जायाखै नोङो माथ्र नोंनि गासै फाब आरो दायफोरखौ इसोरनि सिगाङाव निमाहा बि मानसिफोरनि सिगाङाव नङा इसोरनि सिगाङाव नों फाब सिमानब्ला इसोरा नोंखौ निमाहा होगोन आरो नोंखौ मोजां लामायाव दैदेनलांगोन थ' आंनि रिकुवेस्टआ बेनो आरोना आरो लोगोसे जाय नोंनि हिंसा नोंनि सुथ्रु एबा नोंनि सापर्टार गासैबो नोंनि सिगाङाव मावबोनाय जाय समायथाव नङा एबा गनायथाव नङा नोंनि थाखायसो जानो हागौ बियो नोंनि थाखाय मोनसे मोजां भिडिअ एबा नोंनि थाखाय टेलेन्ट गोनां भिडिअ होननानै नोङो साननानै लायो नाथाय जोंनि थाखाय नैबे मोनसे भिडिअआ गनायजाथाव नङा जायनि जाहोनाव नोंखौ बे समावहाय दानि नैबे दा प्रेजेन्ट नोंखौ सापर्ट होनाय एबा नोंखौ मोजां मोनग्रा नोंखौ अनग्रा रावबो बे भिडिअसखौ नुनानै रावबो मा होनो मोजां मोनाखैमोन बै समाव
स' लोगोफोर बुंनांगौ गोबां बाथ्रा दङ गोबां बेबायदिनो सम मोनोब्ला आङो फैगोन मानो होनबा आंबो सानसे डिउटियाव मावनाय जायो मोनायावल'सो सम मोनो आरो मोनायावबो बेबायदिनो गथ'जों माजों फिसाजोजों एसे आंहा डिस्टार्ब जायो हाया सम होनो थ' जियानो जा गोरोन्थि जानायखौ निमाहा होदो नोंथांमोना आरो जायैखौहाय फोरोंहरदो जानायखौ नाजावदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां नोंथांमोना साननो नाङा जे भिउसनि थाखाय खालामलायबाय गुबुननि थाखाय बेबायदि नङा जोङो खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौहाय जोङो मोजां मेसेज होनाया बिनि थाखाय इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय सोरनिबानि थाखाय इम्परटेन्ट नङा जानो हागौ अब्लाबो बिथांनि थाखाय इम्परटेन्ट मेसेज बियो जोबोद गोनांथि बिनि थाखाय आङो फैदों आरोना स' नोंथांमोननि गोसोआव सोरनिबा गोसोखौ आं दुखु होबायब्ला आइ एम रियेलि सरि जियानो जा नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना बिजिरदो बिजिरनायनि उनावहाय कमेन्टखौ हरदो आरोना स' थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो आङो भिडिअ'सखौहाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो